खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बे समाव बिक्रम दैमारिया मोनद' हारिनि एसटि होनायनि सायाव माखासे बाथ्रा बुंथिदों। बिथां बिक्रम दैमारिया बुंदों दि एसटि बिनायनि मोनथाया बयनावबो दं, नाथाय बेखौ होनो हागोन ना हाया बेखौ गोजौ थाखोनि सायावसो होनना बुंदों बिथां बिक्रम दैमारिया। बिनि अनगायैबो बिथाङा बुंदों एसटिखौ सोरबा होनो होनब्लानो होनो हाया। एसटि होनायनि गोहोआ गोजौ थाखोनि सायाव। एसटि बिनायनि मोनथाया बयनावबो दं। एसटिखौ सोर होगोन, माब्ला होगोन, मानि थाखाय एसटिखौ होगोन आरो माबायदि होगोन बियो गासिबो लिरनानै गालांखानाय होनना बाथ्रा बुंथिदों बिक्रम दैमारि बिथाङा। नंगौ, थारैनो एसटिखौ लानानै गोबां सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। मोनद' हारिया एसटि मोननो थाखाय सोमावसारदों आरो बिनि उल्थायै थाखानाय एसटिफोरा मोनद' हारिनि एसटि दाबिनायनि बेरेखायै थाखानाय एसटि हारिनि जेबो खहा जानो मोना होननानै गोख्रोङै सोमावसारदों। दानिया फैदों बिथां बिक्रम दैमारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायखो बिथांनि बुंनायनिफ्राय आबुङै मिथिना लानि। बे एसटि बिनायनि जिथु क्राइटेरिया बियो सोरबाया होनो होनब्लानो होनो हाया, सोरबाया लिरनानै होब्लानो होनाय बुस्थु नङा। बे गोजौ लेभेलनि बिनाया बयहाबो मोन्थाय दङ। गावनि मोननांगौ मोन्थायखौ गावनि बिफानियाव मोननांगौआ बिनांगौआ गावनि मोन्थाय। होनो हानाय हायै बेयो गावनि बिफानि सायावसो थाबाय। बयबो मोननांगौ मोन्थायखौ बयबो बिनांगौ दङ हिसाबै बयबो बिखागोन। नाथाय होयोब्ला मा जागोन बिफाया मिथिगौ, होआब्ला मा जागोन बिफाया बेखौबो मिथिगौ। बेनिखायनो सोरबाया बिख'नानै लानो सानब्लाबो आरो सोरबाया होगोन होननानै बुंनो सानब्लाबो बियो होग्रानि सायावसो बे थाहैगोन। होग्राया होआब्ला बिग्राया आरो सोरबा होनांगौ होनना बुंब्लाबो बे जानाय नङा। बेखौ साननायनि बाहेराव माब्ला होगोन, सोर होगोन, मानो थाखाय होगोन आरो होनांगौआ माबायदि होगोन बे गासैबो लिरनानैनो गालांखानाय। बेखौ हयथ' जोङो साननानै मोनहानाय नङा। एमएलए बिसायख'थियाव जोंहा गोग्गोम जागोन। जों बयखौबो जाति जन'गोष्ठि बयखौबो लाना आवगायलांगोन। बिटिसिखौ जों बासायनांगौ, रैखा खालामनांगौ। जों बयखौबो लाना जिहेतु आवगायलांनाय हिसाबै जायफ्रा दिनै गुबुन गुबुन दलआव दङ बिथांमोनहाबो जुजिगोन। नाथाय पजिटिभलि बे पिएफ दलानो बेयाव गलखौ सोगोन, नङा होमबा? गलखौ सोगोन। जोङो डिसेम्बरनिफ्राय जों ओंखारसिगोन मैखोम जों आरो थाबायलायसिगोन। नै बे पिएफआ नट अनलि डेभेलपमेन्ट नङा, जोङो गोबां मावनांगौ इनफ्रास्ट्राक्चारफोर दङ, गोबां समयसाफोर दङ। बै समयसाफोरखौ बिपिएफ दोलोआ जोङो समाधान खालामगोन। जों रावखौबो बे आमुक बै आमुक बै पार्टिनि बेखौ जों जेबो होआ, बिथांमोननो जोङो लिस्टआव सोआ, आइबिएसखौ होआ, बिदि गैया। बयखौबो लानानै जोङो आवगायलांगोन। फार्स्ट प्रायरिटि बिपिएफ हिसाबै सोरबाया लाखागोन, खिन्थु जों रावखौबो अयनाय खालामा। बे आंनि बुंनाय जाबाय।